खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे फैनो गोनां बर' सावथुननि बागै भिडिअ लाबोनाय जाबाय। नोंथांमोना थाम्बनेलाव नुनानै मोनथिखादों जानांगौ आं बबे सावथुननि बागै फोरमायनो नागिरदों। थ' बे सावथुननि मुङानो जाहैबाय बर'नि थै। बे सावथुना देग्लाय बोसोराव ओंखारगोन, थामहिनबा ओंखारनो थांगासिनो दङ। बेनि टिजारखौबो अलरेडि इउटुब चेनेलाव हगारखानाय जाबाय, MG फिल्म प्रडाक्शन चेनेलाव। नोंथांमोना सोरबाफोर नुवाखैब्ला नायनानै लानो हागोन बेयाव थांनानै। बे फैनो गोनां सावथुनखौ बर'नि मुंदांखा एक्टर, डाइरेक्टर, प्रडिउसार, स्क्रिप्ट राइटार होनना बयजोंबो मिथिजानाय मानगोनां स्वपन कुमार ब्रह्म बिथाङा स्क्रिप्टखौ लिरदों आरो डाइरेक्टेडखौबो बिथाङानो खालामदों। प्रडिउसारा जाहैबाय मानगोनां रंसार मुसाहारि। स्ट'रिया बिथां स्वपन कुमार ब्रह्म आरो रंसार मुसाहारि सानैनिबो। नोंथांमोना बयबो मिथिखागौ नङा होमबा, बिथां स्वपन कुमार ब्रह्मआ जोंनि बर' सावथुन मुलुगाव गोबां मोजां सावथुन बानायनानै बिहोमा होलांगासिनो दङ आरो आं मिजिंथियो बिथाङा अराय सम बिहोमा होलांबाय थागोन। बिथाङा दिहुनलांनाय सावथुनफोरा जाबाय जेरै दिल्ली टु बड'लेण्ड, लाजिब्ला खाजि गोमायो, नेपाल टु बड'लेण्ड, आं बर', खिथेर। आरबि फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय बे खिथेर सावथुननि स्ट'रि आरो स्क्रिप्टखौबो बिथाङानो लिरनाय जादोंमोन। दा बिथांनिनो लिरनाय आरो बिथोन होनाय फैनो गोनां बर'नि थै सावथुननि ट्रेलारखौ नोंथांमोना गासैबो फैगौ 24 आगस्टआव नुनो मोनगोन। बे सावथुनाव जोंनि बर'नि माखासे गोबां सिनियर आर्टिस्टफोरखौबो फाव खालामनाय नुनो मोन्दों, जेरै सोरां नार्जारि, पुजा मुसाहारि, रिंकि ब्रह्म, अम प्रकाश खेरखेतारि, राजिब कुमार ब्रह्म, राजश्री बसुमतारी, संगिना ब्रह्म, मासुम ब्रह्म, पाम्पलि गयारि, जेसास खेरखेतारि, थाख्लाय नार्जारि, दांखोलोदो बायदि बायदि गोबां बयजोंबो सिनायजाखानाय आर्टिस्ट बिथांमोनखौ बे सावथुनाव फाव खालामनाय नुनो मोन्दों। थ' आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो फैनो गोनां बर'नि थै सावथुनखौ अनसायगोनखौ आं मिजिंथिबाय। जिहेतु जों बयबो मिथिखायो नङा होमबा, बिथां आदा स्वपन कुमार ब्रह्मआ सावथुननि गेजेरजों जोंनो माबा मोनसे नङा माबा मोनसे मोजां मेसेज होलांखायो आरोना। बिथांनि मोनफ्रोमबो सावथुनखौ जोङो नायनानै एसेब्लाबो गियान आरजिनो हायो आरोना। थ' दिनैनि भिडिअआ बेनोसैमोन। नेक्स्ट नोंथांमोननि गेजेराव आङो बेबायदिनो भिडिअ लानानै फैबावगोन। गोजोन्थों।